যত ত্রিপুরা হাসতেনে আনি যত লুক্রনো আনি বাই আং সাকসায়ানি বাগै যত নরক সুরি মানে বাগै आं ताबुंनो दिल्ली एम्स नि ताबुंनो डिचार्ज माने फैगा जत लुक्रावनो बेलाय बेलाय हामबाय आंनि साकसाया नरक सुरि माने बागै बेलायनो आं हाम फैगा ताबुक नरकनि आशीर्बाद बाय ताबुक नंनि आशीर्बाद दियो ताबुक तैसा कामो आं तैसा हापाव नखबाय आदिनिसे बा ताबुक साक बाहाय बेलाय साकसाया तंमाने मास कैसा दरे आं चेन्नाइआव तंमाने तै एम्सआव तंमाने नरकनि सुरि माबाय जत लुक्रावनि सुरि माबाय आं ताबुक डक्टरनि अपारेशन खायो रिकभारि इंगै ईश्वरनि आशीर्बाद बाय भगवाननि आशीर्बाद बाय आं ताबुक तैसा त्रिपुरा हास्तेआव किपिलि फैगा ताबुक बेलाय बेलाय हामबाय नरकनि जत लुक्राव आंनि खाजानि ताकुकते बहुत सम बेलाय बेलाय हामबाय प्राय मास कैसा आं थानाय 5 तारिखनिसिम आं माने नखर माने दिनै आं त्रिपुरा हास्तेआव फायसफायगा आं नरकनि जतनि आशीर्बाद नंनि दुआय माबाय ताबुक आं हामबाय फैगोन बेलाय बेलाय हामबाय जतन